मैसो गारि होबावबाय मैसो गारि लाबावबायसो नै आरोबाव लागायबायलै होथेदो बांलासो जागोनलै अख'दै मा खालामदोंलाय हा ओइ औ मा खालामदों नों र' क्या मजा खामा खुंलाय आरे खन्थेखौ दोननांसिगोनथ' आयौ मा जाला जोबखो दैज्लांनि नामा ना सोरनिबा हाबा जादों नामा हाबानि बन दानदों आयौ एफा हाग्रा गेजेराव आयौ माथो हाग्रा जोब जेरैथिंबो नै आयौ हाबानि हाबा अमा बेदर संनो नै अमा बेदर संनो होजेनबाय नै आयौ दानखावगासिनो दानखाव आयौ आरो खन्थेयालाय खन्थे आयौ मा खालामदों नोंलाय मा खालामदों बन दानदों हाबानि दे हाग्रा जोंसो संग्राया नोंसोरसोना आयौ दे दानखावजोब जागोनब्रा हाबायानो नोंसोरनि आंनिसो नामाब्रा होद आंनि नङालै ओइद आयौ आरो माखासेफ्रा अबेनि थाखो माखासेफ्रा होद बिसोरखौ नागिरबा मोननाय नंलालै आयौ बायथारसै ना हाग्रा गिदिरथारगोनलै ना बियो हा मै आयौ बिसिबा गिदिरगोन बियो लख्राबो मैबो दंना मुफुरबो आयौ आं गिबायसो आं थालागोन मुफुरबो आयौ बायबाय नै सानसे आरो ओरै आयौ हाग्राया माथो जेरैथिंबो बाब्रे ओरैबो आन्दायसिगोनसो नामाब्रा जोंलाय आयौ नैबेलाय माथो जिनिस बेलाय आयौ मा दन्दर जाखो बेलाय जिबौ थाग्रासो नामा बेलाय गिनांगोनलै बाहाय बेजों बारा थाजानाय नङा गिनांगोन ओइ रोगानांसिगौ ना हाबाब बाननोबा हागोन ना हायालै आयौ माथो गिदिरथार आयौ हागोन ना हाया जाखो बाननोलाय आयौ लामाया अबेनि जाखो बोरो बाब्रे हा डाइरेक्ट थेलायाव थिखोनोसै होमबालाय डाइरेक्ट लड होनोसै लामायानोथ' अबेनि जाखो बाब्रे हा रोगागासिनो रोगासै ओइ डाइरेक्ट थेलायाव होनो हानाय नंलालै थेलायाबो साखा गिदिरथार माथो बाब्रे थेलाया नोंगौसो हाजो खंखराव बोग्रा बायदिखासो बा थेलाया बाब्रे नोंगौखा माथो थेलायाबो आयौ माथो दाबो मोनथामल'नो रोगानो हाबाय आरो आं आयै आयौ एथ' गिदिरखौ दानबाय नोङो
आयौ माला दानखानो हानांगौ जाखो बेखौलाय आयौ जि गिदिरखौनो लागावबाय आयौ नायखादो आयौ होबाय आरो जोंनानै आसोला बाबरे हाय होनग्रा हाय माबा जानांगौला दिनै बारग'य जै मैदेरनि बोलो जै लख्रानि बोलो जै दाउसिंनि बोलो जै मोस्रोमनि बोलो इसोर मोस्रोमनि बोलोसो होनफ्लांबाय जानाय नङालै आरो सासेया अबे दन्दराव दं जाखो आयौ बाबरे नों अबे जायगायाव दं जाखो आयौ बेनाथ' हंखंसो हंखं बाय नों गियोना गिया नों गियागोनलै नङा नायरा आयौ हंखंसो माथो बाबरे आयौ हा नों दाननायखौ दे होद दाननानै मा बेखौ हो बेयाव दैलाना बेखौ दाननालै नै नों बेखौ दानजोब्बाय आरो बेखौ दानजोब्बाय बियो बा माथो औवा बारिसो दाब्रायगोनसै रोगानोसै ओरै थांजागोन ना थांजाया बेजों थांजायोना बेजों थांसै बेजों बा गंनासो साबायनांगौलै आयौ गंनासो साबायनांगौ बा बाबरे औ गंसे जागोन ना जाया जाखो दाबोलाय थेला गंसे नैबे मोननै थेला गंसे जाबा थांसै ना नैबे मोनसे नैबेहायबो आरो अफाय दंबावो ओइ हाग्राजोब जेरैथिंबो नैहायबो दंबावो नै आयौ दुनियानि हाग्रा वाह जंगलबारिनि मैहुर होननो थांदोंमोन जोङो नाथाय गैया नाथाय बेखौ गेदे होगौमोन आङो गेदे होदो गावदो औ होगौमोन आं खोथाव होन खोथाव ओरैथिं होगौमोनलाय बाराबा दे ओरै मोखां जाब्रा ओरै मोखां जा मैया ओरै फाग्ला गावसिनावब्रा गावदो जाबाय थोद बाराद्राय जाबायलै नोंना बुन्दु नोंना बाराद्राय जाबायलै बेखौ होनसै नामा आयौ माला दानखागोन बेखौलाय माला दानखांगोन जाखो बा बायो नङा बियो जाबो नङा बेबायदिया बेसे गोलावब्रा आयौ माथो बेखौ लागायबाय होखावनांगौलै होनांगौलै आयौ माथो जोंना कमेडियानबो दङ बन दानग्राफ्रा कमेडियानबावसो फाग्ला गोजासो जोंना कमेडियानबाव ओमफ्राय बेखौ हानाय नङालै बेखौ हानाय नङाबा लागाव दे रुवाखौ आं लांसै दे दायो जों नै बनखौ दानखांबाय दानखांनानै जों दा रोगाबाय
रोगाबाय रोगायै जों खयथायाव बे हाग्रानिफ्राय ओंखारलांनो हायो जों बेखौ दाहायसो मिथिसिगोन बेसेबा जाखोथाय थेला गंसे जासिगोनबो होनदां हा जासिगोनबो नामा ओरैसो नोङो नों ओरैसा औ जेबो नङालै दे दोनजायो नै माथो जाबायानो थेलायाव दिखानोसै ना थेलायाव खेनसे लड होखाबाय नै थेलायाव खेनसे लड होखाबायानो माने डाबल खामानि गैयैनि खेनसे लड होखाबाय थेलायाव खेनसे लड होखाबाय मोनसे जाजेनबाय मोनसे जाजेनबाय माथो गैया फनानो दङ बेयाव मेरला दंबावो दाननाय जिया दंफोर बेयाव गिदिरखौसो दानफैबावनांगौ मोननै मेरला दाननाय दंथ' बख्रा माराब दाननाय मानाय लायबावाखै मोनथाम लायाखै रावबो दायो जोङो थेलायाव लड होखांजोब्बाय नै दा जोङो न' फारसे थांफिननोसै लामाया नै हा फांखौ सोंदोंमोन नामा फाङा थिगैनो दं आय' बेखौ समावनो हायो नोङो बे टायारखौ लामाया नै बा लामाया थामाम जाखाबायना लडा एसे माथो एसेल' नुयो नै बिजों नायबा फाग्ला नोङो थेलायाव गुवारना फाग्ला बायदि बुरजा जाबाय ओरैथिं नायबाथ' नै थामाम नुयो होद जाबायानोलै जाबाय बुरु सोबोयो दा जोङो नै थेलायाव लड होजोबखांबाय गासिबो दानखांजोब्बाय दा जोङो थांफिननोसै न'आव बन दाननानै मेंनानै थांखु जानो नागिरखो ना माखो नोंलाय जाबा माथोब्रा थांखु जानोसै एसे रेस्ट लायाबा नोङो रेस्ट लानानै थांसै ना माथो आयौ टायारखौनो दानख्रुबबावबाय फरेस्टफोर दाननायलै फाग्लासो जागोनलै बिदिबालाय बोरै जानांगौ जाखो औ रेस्लिं खालाम ओमफ्राय खुनुरुखुमसो मोनदों गावलायलि सिलायजों गावलायनानैसो खुनुरुखुम मोनबोफिनदों नंगौ नामा माथो सानदों नोंलाय ओमफ्राय नों दा थांखुखौ जानोसै जामारसै जानोथ' नादोंलै मोनाखैलै थांखुआनो मोनाखैना मोनाखै ओमफ्राय नोङो
थांगौखौ बेसे गोबावजों नाखाङो नानाया बिदिनो 5 मिनिट 10 मिनिट होमबाथ' डेन्जार टेस्टि जाय जागोन बे गल'गोन ओरैबायदि दैबो गांगोन नामा गांगोनथ' आरो गल'यो होनबा माथो बुजिखो होमबाथ' ओरैबायदि थांफुनो हायो नोङो बा माने फरायसांसोना मेंनानै माबानो दानि बिलाइ होथेना बालासो जागोनलै मेंबायलै फरेस्टफोर होसोदोंमोन गामसायानो गैला गामसाया नै माबाजोंसो होथेलाबायनानै दङ जिला जोब्बाय जिला जोबथारबाय बिलाइजों होथेबाय जिला जोब्बायलै गामसा फरेस्ट होसोजानानै माबा अबेबा हायसिला होसिला जिबोजोबदों दा बिनि खारनैनो मेंनानै मोनसे जायगायावसो दंथ'यो आरो जायगा माथो हाग्राखौ हाग्राया गिदिरथारानो जोङो दा हाग्रा गेजेरावसो दंफैयो एकदम हाग्रा गेजेराव जों दा बिनिफ्राय बेसेबांसोआव सहैगोनथाय न'आव आरो नै माखासे दानगासिनो दंबावोसो ओरैथिं दाबो थोआ होनबावबाय आय' हनै मैसो गारि फैबाय मैसो गारि फैबावबायसो मैसो गारि बा आरो दासो मैसो गारि होबोबावबाय सासे बा मैसो गारि होबावबाय मैसो गारि लाबोबावबायसो नै आरोबाव लागायबायलै बे आंखौ र' गारिनि दाननाया मैबानो हरसै सानदों 와 थांबावबाय 와 खदै थांबाय आय' माला आंखौ गारलांबावबाय बा खारदो होमबालाय बा बिसि गोजान सहैखो हनै दायो जोङो थांबाय न' फारसे थांफिननाय जाबाय जोङो खारनांबायसो बा खारै खारनानै मोनफैबाय दा आङो मोनफैबाय नारखावना होदो थेलाखौ कोनखाने जाबे कोनखाने que kamerası nasıl biraz nasıl ayo नै मा जिनिस बिलाय खात्रि ना हालदै मा जायगा होनो बेखौ खदे